खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ तिनसुकिया जिल्लानि बर' गामि अम्बिकापुराव तिनसुकिया जिल्ला इउपिपिअनि गोनांथार जथुम। तिनसुकिया जिल्लायाव कुन्डिल नोगोर समष्टि दाफुंनाय जागोन होनना बराक कछारी गावखुंथायनि चिफ मिहिन्चर बसुमतारिया बुंदों। बराक कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सुंद'यै BKWSC तिनसुकिया जिल्ला कमिटिनि 3थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेला अखं आसामनि तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय बर' गामि अम्बिकापुर गेवलां गेलेग्रा फोथाराव बृहस्पतिबाराव खुंफुंजालाङो। तिनसुकिया जिल्ला कमिटि BKWSनि आफादगिरि बिखुराम बसुमतारी मासि सामलायनायाव खुंफुंनाय तिनसुकिया जिल्ला BKWSनि 3थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BKWSनि चिफ मिहिन्चर बसुमतारिया। गेवलां मेलाव बाहागो लाना चिफ मिहिन्चर बसुमतारिया बुङो दि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिना बर' राव हारिमु थामोन्थाखौ मुलुग बिखायाव मिथिसार होनायजों लोगोसे बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनो राव हारिमु रैखाथिनि थाखाय आलादा गावखुंथाय परिषद दाफुंना होनांगौनि दाबिया दिनै मोगथाङाव जाफुंसारबाय होनना बुङो। मख'नो गोनांदि बसुमतारिया बुंबावो दि थाबैनो तिनसुकिया जिल्लानि सिङाव कुन्डिल नोगोर समष्टि दाफुंनाय जागोन होनना रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथियो। फोरोंगिरिनिफ्राय 5 लाख रां दाबिग्रा क'क्राझार जिल्लानि सालाकारि प्राइमारि इउपिपिएलनि लाइमोन आफादनि दैदेनगिरि अनिसुल हकखौ समाज बेरेखा हाबा मावनायनि थाखाय आरो दोलोखौ बदनाम खालामनायनि दोलोनिफ्राय होखारबाय होनना इउपिपिएल दोलोनि मावथि दैदेनगिरि बिथांमोना मिथिहोयो। मख'नो गोनांदि आथिखालाव अनिसुल हकआ इउपिपिएल दोलोनि मोनबो बिबानाव गैलिया। बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर महरै बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा एक्टर फैला बरगयारिया बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन सुंद'यै बिसा मिरु आफादनि फोसावदिं नेहाथारि बिबान रुजुनगासिनो दंमोन। मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया गावनि माखासे उसुबिदा आरो एंगारहायै खामानिनि थाखाय बिसानि फोसावदिं नेहाथारि बिबाननिफ्राय ओंखारबाय होनना फैलाया मिथिहोयो। मोनसे सुलुंनि बायदिब्ला फैलाया BTCनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव MCLA बिजाथि महरै गेलेगोननि इसारा मोन्दों। नाथाय बबे दोलोनिफ्राय आरो बबे समष्टियाव गेलेगोन बिनि दासिम जेबो रोखा फोरमायथि मोनाखै आरो फैलाया बिनि सायाव जेबो रोखा फोरमायथि होआखै। उननि समाव बिनि सायाव मा रादाब फैयो नेथ'दिनि। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गोजोनथाव खौरां, ब्रिटेन हादरनि राजधानि लण्डननिफ्राय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि नेहाथारि गाहाय स्टेफेन डुइक लोगोसे थरायना एमिलि डेभिड मुंनि मावख'ग्राया आसामाव फैगौ 9 आरो 10 एप्रिल 2022 खालाराव जानो गोनां मुलुगनां एक्सकम मिटिंनि थाखाय थांखिनाय जायगाफोर नायदिंनो फैदों। बेवहायनो आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिथांमोनखौ गोदो इंराज आमोलाव अदालगुरियाव थानाय बेंबारनि सिडनी एन्डेल साहाबा गायसनलांनाय मिशनखौ नायगिदिंनो लांदों। मानगोनां बिथांमोनखौ बै जारिमिनारि थावनिखौ नायगिदिंहैनाय समाव अनजालि दैमारि, बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, EM नीलुत स्वरगियारि बिथांमोनाबो बाहागो लायो। गाहाम खौरां, सना आरो रुपा मोजां मोनग्रा गानग्रा आइजोफोरनि थाखाय बाजाराव सना रुपानि बेसेना गाहाय हाराव खमायदों। सिगांनि दामनि रुजुनायाव दिनै गोबां खमायदों होनना मिथिनो मोन्दों। भारतारि हाथाइनि 17 फेब्रुवारि अदेबानि दिनै गोबां सना रुपानि बेसेना खमायदों। जोबोद दुखुनि खौरां, जम्मु काश्मीराव उदखारनि गुलियाव भारतीय बिर जवाननि जिउ खहा। मिथिनाय बायदिब्ला थांनाय बुधबाराव आसाम रायजोनि देरगावनि बिस्वजित गगৈ मुंनि भारतीय बिर जवाना मुंख्लं जायो। मख'नो गोनांदि मुंख्लं जानाय बिर जवाना फैगौ मार्च दाननि 10 खालाराव गोथार जुलिनि हाबाफारि दंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव उदखारनि हामलानि गुलिजों जिउ गोमाबाय बिर जवाना। बिथांनि सनानि सिमाङा फेलें जालांबाय। हादरनाङै बिर जोहोलावनि जिउ गोमानायखौ गोथौ दुखु मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोथार सोलोंथाइ फसंथान फरायसालियाव मुस्लिम आइजोफोरनि हिजाब गाननायखौ लाना हादरनाङै गोबां दान्थे बिदान्थे सोमजिनाय समावनो भारतनि कर्नाटक रायजोनि गासै फरायसालियाव हिजाब गाननायखौ बन्द खालामनाय जाबाय होनना कर्नाटक सोरखारा गोख्रों बिथोन होदों। मख'नो गोनांदि कर्नाटक रायजोनिफ्रायनो फरायसालियाव हिजाब गाननाय बिथरख'आ हादरनाङै गोख्रों फिनजाथाय होदोंमोन। दायो कर्नाटकआव जायखिजाया धोरोमनि ड्रेस गाननाया फरायसालियाव आबुङै बन्द जाबाय होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।